दिनै हाग्रामायाबो बुंदों আমার বিটিসি কোনো আইন কানুন নাই আমার বিটিসি কোনো সিস্টেম নাই আন্দাজে চলি থাকে আন্দাজাव सोलिबाय थानायखायनो दिनै जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा दिनै सुखखौ जादोंनो डेभेलप जानो हायाखै जों दिनै नुनो मोन्दों आंहाथ' गोबां लोगो दं क'क्राझाराव जोंनि बाक्सायाव जायहा 3 ताला 4 ताला कौटि थाखानि मालिक 3 ताला 4 ताला बिल्डिं दं गेदेर गेदेर बिजनेसमेन गेदेर गेदेर ठिकादार बैसोरनि हिनजावफ्रा गासिबो बिटिसिनि साख्रि लानाय बेसेबां होनानै लादोंना साख्रिखौ 15-20 लाख थाखा बिथांमोनखौ जों सोंबा बुङो नोंथाङा एसेबां क्ररपति जानानै बे 30-35 हाजारनि साख्रिखौलाय हिनजावनोलाय मानो होखो नोंथां नुनायाव मोजां नुयोब्रा स्टाइल नुयो स्टाइलनि थाखायसो साख्रि होदोंनो गावनि हिनजावनो नुनायाव मोजां नुयो खोनानायाव मोजां खोनायो ओंखायसो साख्रिखौ होदोंनो अफिसाव माजों थाङो स्कर्पिय'जों थाङो बिसोरो ड्राइभारनो बेसेबां होनांगौ 15,000 थाखा लोगोआव सासे लांफायो बेनि बेसेबां होनांगौ मासाव 5,000 थाखा आरो गावनि बिउटि पार्लाराव हाबनायाव मास मोनसेयाव 12,000 थाखा खानाय बोनायाव बेसेबां लाङो मास मोनसेयाव 50-60 हाजार थाखा दरमाहाखौ बेसेबां मोनो 35,000 थाखा स्टाइलाव लादों साख्रिखौ दा बेखौनो जों बुंदों जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा बे साख्रिखौ लायोबा स्टाइलाव लागौमोन नामा स्टाइलाव लागौमोन नामा स्टाइलाव लायामोन खिन्थु जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा दिनै 10 लाख 15 लाख थाखा होनो हाया ओंखायनो जों बुंदों जोंनो बैफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ जाय सिस्टेमनि गेजेरजों जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्राबो साख्रि मोननो हागोन नंगौना नङा रायजोफोर जों दिनै नुनो मोन्दों जोंनि एडुकेसन सिस्टेमखौ जे 17 बोसोर हाग्रामा महिलाया बिटिसिआव 17 बोसोर एडुकेसन डिपार्टमेन्टखौ खाम्फा बरगयारिनो होनानै सालायबोबाय किन्तु जों दिनै नुनो मोन्दों बे 17 बोसोराव बिटिसिआव कुनु मोनसेबो गोदान पलिसि लायाखै जे जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा क्वालिटि एडुकेसन मोननो नांगौ कुनु दिन बिथांमोना सिन्ता खालामफेराखै बरन्स जों मिथिगौ नोंथांमोननि नैबे चिरां जिल्लायाव 90% बर' मिडियाम स्कुलफ्रानो प्रभिन्सियेलाइज जायाखै किन्तु बे 17 बोसोराव खाम्फा बरगयारिया गावनो बे डिपार्टमेन्टखौ सालायनानै गंसेबो स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखिसै जायनि थाखाय नोंथांमोननि स्कुला थैलांबाय गोबाङानो दिनै इंलिश मिडियामावसो गावबा गावनि गथ'खौ फोरोंसै हानायफ्रा जायफ्रा हायाखै मा जाखो बिसोर गामिनि स्कुलाव नङा होमबा गामिनि स्कुलाव बांसिनै जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा लेखा फोरोङो माहाजोननि गथ'फ्राथ' मालाय प्राइभेट स्कुलाव हैबाय दाना गामिनि गोरिब गुन्द्राफोरनि गथ'आ बहा फरायो गामिनि एलपि स्कुलाव फरायो दा बे गामिनि एलपि स्कुलनि अबस्थाया मा जानानै दङ जोंथ' बुंबाय दङ जोंनो बै गामिनि एलपि स्कुलनि जे सिस्टेम एडुकेसन सिस्टेम बेयाव जोंनो सोलायनाय नांगौ परिबर्तन नांगौ जों दिनै नुनो मोन्दों बै गामिनि एलपि स्कुलाव फरायनाय सासे गथ'आ क्लास 5 पास जानायनि उनाव बियो गावनि नामखौनो लिरनो रोङा ख'खौनो रोंजोबा एबिसिडिखौनो रोंजोबा बै गथ'फ्रासो जोंनि थेला बोग्रानि फिसा खामला मावग्रानि फिसा ना सारग्रानि फिसा हालेवग्रानि फिसा जों ओंखायनो बुंबाय दङ बै जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्राबो क्वालिटि एडुकेसनखौ मोननांगोन गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हानांगोन आरो गुन गोनां सोलोंथाइखौ जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा मोननो गोनांबा जोंनि गामिनि एलपि स्कुलनि जा एडुकेसन सिस्टेम बेयो सोलायनो नांगोन होननानै जों बुंबोबाय थादों नाथाय बिथांमोना खुनु दिन बेफोर खोथाखौ सिन्ता खालामफेराखै खुनु दिन नोंथांमोननि बेबायदि ओनसोलाव फैनानै ओनसोलनि फोरोंगिरिफोरजों ओनसोलनि इन्टेलेक्चुयेलफोरजों मास्टारफोरजों साहित्य सभानि मानसिफोरजों बर' फरायसा आफादनि मानसिफोरजों कुनु दिन बिथांमोनहा फैनानै बुजिफैनो नाजायाखै जे बे ओनसोलनि एडुकेसन सिस्टेमा मा जानानै दङ बिथांमोनहा कुनु दिन बेफोर खोथाखौ सिन्ता खालामफेराखै ओंखायनो जों बुंबाय दङ जोंनो बेफोर सिस्टेमाबो सोलायनाय नांगौ जाय सिस्टेमनि गेजेरजों जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्राबो लेखा गोरों जानो हागोन डक्टर जानो हागोन इन्जिनियार जानो हागोन नङाब्ला बे जोंनि गथ'आ जुदि क्लास 5 पास जानायनि उनावहाय गावनि नामखौनो लिरनो रोङाबा मा जागोन बे गथ'आ थेला बोग्रानि फिसा थेला बोग्रा खामला मावग्रानि फिसा खामला मावग्रा हालेवग्रानि फिसा हालेवग्रा अब्ला जों बोरै सोलायगोन जों बोरै डेभेलप जागोन जोंहाबोथ' सिमां दं थेला बोग्रायाबो मोजां खोथा सिन्ता खालामनो हायो सिमां नुनो हायो जे आंबो आंनि फिसानि दिनावहाय मोजाङै जानोसै आंबो आंनि फिसानि दिनावहाय आंनि संसारखौ मोजाङै खुंलांनोसै बे खोथाखौ सिन्ता खालामनो हायो आरो बे खोथाखौ जुदि जाफुंहोनो गोनांबा जोंनि बै गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा क्वालिटि एडुकेसनखौ मोननो हानांगोन आरो क्वालिटि एडुकेसन मोननो हायैनि थाखाय दिनै जोंनि गथ'फ्रा मा जादों फेलथ' खालामनो मोना मास्टारफ्रा फेल खालामनो मोना सात्रफोरखौ ओंखायनो मा खालामबाय बे एलपि स्कुलाव सोरबा 10 नाम्बार मोननायखौ 60 खालामनानै हरबाय मास्टारफ्रा 9 नाम्बार मोननायखौ 90 खालामनानै हरबाय 8 नाम्बार मोननायखौ 80 खालामनानै हरबाय बेबायदिनो मा मेट्रिक फाइनाल लिरफैबाय मेट्रिक फाइनाल लिरबा मा जाखो फेल जाबाय नङाबा 3rd डिभिजन मोनबाय दानि दिनावथ' जेरावबो सोलिया 3rd डिभिजना बहा सोलिनो
नङा होमबा जायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा मा जाबाय गेजेर ससेयावनो जौ लोंग्रा जाबाय सिगारेट सोबग्रा जाबाय डेनड्रेक जाग्रा जाबाय गान्जा सोबग्रा जाबाय रावबो नङा बिसोरो जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसा मा जागोन बा जोंनि अबस्थाया आरोबाव जुदि बेबायदि 10 बोसोर जुदि जोङो सोलिबावनो गोनांबा ओंखायनो बुंदों जोंनो बैफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ आरो बे सिस्टेमखौ सोलायनो गोनांबा जोंनो सरकारनि सोलायनाय नांगौ आरो बे दोहौआनो दिनै बिटिसिआव बारबाय दं रायजोफोर ओंखायनो आं बुंनाया दिनै बिखाफोर जानानै आं बुंनो हादों जे इउपिपिएलआ दिनैनि दिनावहाय सरकार सालायनो थांबाय दङ बे दोहौनि गेजेरजों दिनै जोंना माखासे बेकारनि जेंना दङ बे 17 बोसोराव बिटिसिआव 10 लाखनिख्रुइबो बांसिन बेकारनि अनजिमाया बांबाय किन्तु बे 17 बोसोराव बेकार मानसिफोरखौ बोरै संस्थापन होगोन कुनुदिन बिपिएफ सरकारा सिन्था खालामफेराखै बरंच जोंनि सेंग्राफोरखौ मा खालामदों बिथांमोना गावसिनि राजखान्थि लाभालाभनि थाखाय बाहायदों इलेक्शननि बोथोराव बिथांमोनखौ बाहायदों टेम्परारि बाहायदों इयथ बिपिएफनि नाम होनानै बिएसइउनि नाम होनानै दिनै इयथ बिपिएफनि नाम होनानै बिथांमोना खेल खालामनानै दोनदों बै मानसिफोरखौ मा खालामदों बै सेंग्राफोरखौ मा खालामदों मालाबा बिथांमोना संस्थापननि खोथा सिन्था खालामदों नामा कुनुदिन बिथांमोना संस्थापननि खोथा सिन्था खालामाखै खालि मा खालामदों गोजां बोथोर फैला बिसोरनो जेकेट जुथा बायनानै होदों फुजाफोरखौ फैबा 1500 राननानै होदों बेजों संस्थापन जानो हागोन नामा बिथांमोना कुनुदिन हाया दिनै सेंग्राफोरखौ बेबायदि बिथांमोना बेबहार खालामबोदों गावसिनि राजखान्थि लाभालाभनि थाखाय बेबायदिनो सोरबा सोरबा थाबोबाय 10 बोसोर 12 बोसोर केनाव थाबोबाय मा जा मा लों गोजा लोंनो ना गुफुर लोंनो अमा बेदर जानो ना मोसौ बेदर जानो ना सिगां बेदर जानो जाबाय था न'खौ बावगारलांबाय नोंखागौबा गावनि खोथाखौ सिन्था खालामनो बावलांबाय संस्थापन होनाय जेबो गैया हाबा जानायनि टाइम फैबाय हिनजाव गोनांबा रजेयाबो खारसन फैबाय फैसा गैया हाबा जानो मा खालामखो चेयारमेनाव बिबाय 5000 लोगोफोरनाव 1500 बुथुमनानै 25000 बुथुमना खुनुरुखुम हाबा जाबाय मास मोनसे उनाव हिनजावा लोमजाबा मुलि थरसे बायनो फैसा गैया दा बिदिजों जागोन जोंनि समाजा बिदिजों जागोन दा ओंखायनो मा जाबाय जोंनि कक्राझार समस्यायाव गोबां बै इयथ बिपिएफनि मानसिफ्रा बेफोर खोथाखौ बुजिनो मोननानै जों बुंनायखौ साननो हानानै बिथांमोना दिनै जोंनि कक्राझार समस्यायाव गोबां प्राइमारि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट इयथ बिपिएफनिया दिनै जयेन जाजोब्बाय बेबायदिनो बिएसइउनि सेंग्राफोरखौ मा खालामदों देग्लाय जोंनियाव बिसिनि आन्दामानो थैनानै थायो बिएसइउआ थैनानै थायो बे इलेक्शन टाइम बाथाय गोदान माने बे माबा जाफैबाय थायो रिसाफल जाबाय थायो इलेक्शन टाइम बा इलेक्शन जोब्बाथाय थैजोबना थायो बेबायदिनो मा जाबाय जोंनि जायगायाव गामियाव थांनानै न'खराव थांनानै जे नोंथांनि फिसाज्लाखौ एसे लेखा गोरों एबा जोंनि प्राइमारिनि बिएसइउनि प्रेसिडेन्ट होनोसै साख्रि मोनगोन दे मा साख्रि मावनो थिखा माव बेबायदि आरोखि थांबाय बेबायदिनो मत देखायनानै गिदिंबाय साननैसो 10-15 दिनसो गिदिंखांनानै मा जाबाय दाना जोंजों रायज्लायफैफिनबाय एसे फुलसो जाबाय नामालै जोंनिया मा जाखो माथो बिएसइउआव थांनायनिफ्राय गामिनि मानसिफ्राबो मोजां मेगनजों नायला बिमा बिफायाबो रायबाय गोसोथोनायाबो रायबाय जानाय नङालाय सार होननानै आरो जोंजों इउपिपिएलआव जयेन जाफैलायबाय बेबायदिनो गेजेर ससेयाव मा जाबाय दाख्लै मेट्रिक फाइनालनि रिजाल्ट होबाय हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट होबाय एखेबारे हांख्वा सिख्ला आर'नाइ फालि लानानै जायखौनो बेखौनो बरायहैबाय 3rd डिभिजन जानाय मानि 3rd डिभिजन जानायखौ बरायना होनना बुङाखै कुइसनानै बेसो थांनाय बोसोरावलाय मानो बरायाखैमोन देग्लायलाय मानो बरायदों बेनि सिगांनि बोसोरावलाय मानो बरायाखैमोन देग्लायलाय मानो बरायदों रायजो राजाफ्रासो बुंदों इलेक्शन खाथि फैनायखाय गोबां गार्जेनफ्रा होनबाय आंनि फिसाज्लायाथ' थांनाय बोसोराव 1st डिभिजन मोनदोंमोन देग्लायथ' 3rd डिभिजनसो मोनदों थांनाय बोसोरनि 1st डिभिजनखौनो बरायफैयाखै देग्लायनि 3rd डिभिजनखौलाय मानो बरायफैखो इलेक्शन खाथि फैनायखाय लाजिना जानाय नंला होननानै आरो जयेन जाफैलायबाय दिनै बेबायदि आरोखि नङा होमबा बे बिएसइउखौबो बिथांमोना इलेक्शन पारपसनि थाखाय गावसिनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय दानानै होजानाय बे मोनसे छात्र संगठन बेयाव जेबो ससियेल एक्टिभिटिस गैया सामाजिक लेभेलाव बे जेबो खामानि मावाखै कुनुदिन इडुकेसननि खोथा बुंफेराखै जोंनि समाज बेबस्थानि खोथा बुंफेराखै खालि इलेक्शन टाइमाव खोनादों बिथांमोननिफ्राय वी वान्ट भट जोंनो भट नांगौ नंगौना नङा
खौटि जाबाय बेसेबां सोना होनो नागिरदों 10,000 15,000 20,000 बेसेबां गोलैगोन दिनै जों बेजों गावनि बिबेकखौ फाननोसै नामा जोंनि इयुनखौ जों फाननोसै नामा जोंनि गथ' गथायनि भबिष्यतखौ जों फाननोसै नामा दिनैनि दिनाव जों बिदिनो फानबोबाय 17 बोसोर जों फानबोबाय दिनै जोङो मोनसे मोजां सिद्धांत लानो थांबाय दङ मोजां खोथा सिन्था खालामबाय दङ बेखायनो आं बुंनो नोंथांमोना दिनै 1,500 जों बायजानो नांला फैसाखौ होयोबोला मिथिबाय आरो हिनजावफ्रा खुन्दुंखौ बिराद लब जायोनो बे मादैमोना खुन्दुं बिदि बान्दोसे मोनबाथाय मनियाव थ्रोब सोनानै लाखमा लाना आयु सोबाय नामा लामा सोलांबाय आबै माला बदले मनियावलाय मा जाव बे खुन्दुंखौबो लांनानै मालाबा साथि सलथासो खालामहैयो सिदानो रोङिफ्रा आरो मुसियावबो मुसि मोनबाबा लामा बिराद रायबोसि निमाखौ फाखि निमारा जाथि मानल' राननानै होयो मुसियालाय माबायदि मुसियाथ' माथो ओरै फारसेखै बोफ्रामबा फारसेखै ओरै सिजायो फारसेखै ओरै बोफ्रामबा फारसेखै ओरै जायो ओरै बोफ्रामबाय आबैमोना अखा फंब्रा फाखि मुसिया होननानै नोंथांखौबा दा बे मुसिखौ जोंनि रायजोफोरनो गोरिब गुन्द्राफोरनो होनो होननानै बिथांमोना होआखै गावसोर मोननांगौनि थाखायसो बिथांमोना साप्लाय होदों बे मुसिनि दामा मा बेसेबां 135 थाखानो बेखौ बेसेबां होननानै बुङो बिसोर सरकारनो मिथिबाय 700 थाखा बे मुसिनि दामालाय 700 थाखा बेसेबां लाब जाखो बिसोरो 550 थाखा 200 आरोना मुसि गांसेयाव 550 थाखा लाब जाबाय दा ओंखायनो बुंदों बेखौ गोरिब गुन्द्राफोरनो होनो थाखाय साप्लाय होदों ना गावसोर लाब जानो थाखाय साप्लाय होदों गावसोरनि थाखाय साप्लाय होदों गावसोरनि थाखाय नंगौना नङा बेसो 10 कोटि थाखानि मुसि साप्लाय होबाय 2 कोटिनि मुसि रानना होना 8 कोटिखौनो लाब जाबाय जों बुंदों 8 कोटिनि मुसि रानना हो 2 कोटिखौ जा बेसो खिन्थु 8 कोटिखौ जानानै 2 कोटिखौ राननानै होदों आरो कमला बे फाथो बिजि कमला मोनसे सेबा दै ओंखारो मानोना दा बे मुसि कमलखौबो होना होननानै बुङाखै हो खिन्थु क्वालिटि जायजों रायजोफ्रा लाब थांनो हागोन मुसिया जुदि सोंजायानोब्ला कमला जुदि जोमजायानोब्ला बेखौलाय मानो होनो नङा होमबा दा जोङो बेफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ जोंनो बेफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ आरो बेफोर सोलायनो गोनांबा जोंना सरकारानो सोलायनांगोन आरो जों दिनै बिटिसि अफिसाव मा नुदों नोंथांमोना थांफेरगोना थांफेरा मिथिया आजिखालिथ' सिख्लाफ्रा मास्टार प्रफेसारफोरजों हाबा जायामोन नोंथांमोननि सिगां क'क्राझारनिया बेसेबां सिटेटआ सिख्लाफ्रासो मिथिगौ मास्टारा बेसेबां दरमा मोनो 40निफ्राय 60,000 थाखा प्रफेसारा बेसेबां मोनो 70,000निफ्राय 1,20,000 थाखा बे 1,20,000 60,000 दरमा मोननाय बे मास्टार प्रफेसारजों नोंथांमोननि बे जायगानि सिख्लाफ्रा हाबा जालियानो सोरजों हाबा जायो मिथिबाय बै बिटिसि सेक्रेटारियेटआव मावनाय सुखिदार पियनफोरजोंसो जायो मानो जायो जों नुनो बै बिटिसि सेक्रेटारियेटआव मावनाय पियन सुखिदारफ्रा क'क्राझार नङाबा बबेबा मोनसे टाउनाव कौटि थाखानि हा बायनानै कौटि थाखानि बिल्डिं लुबाय दरमाखौलाय बेसेबां मोनो 10,000 12,000 15,000 माजों लुखो दिनै बे बिटिसि सेक्रेटारियेटआव सासे सुखिदारा सासे पियना फाइल गांसे बारहोनो गोनांबा 1,000 थाखा लायो 1,000 थाखा जुदि नों 1,000 थाखा होआबा नोंनि फाइला गोमागोन हयथ' बोसोरसे बोसोरनै बोसोरथामबो थालांनो हागौ खुनु दिन नोंनि फाइला बारनाय नङा गांसे फाइलाव जुदि 1,000 थाखा लायोब्ला सानसेयाव 20 खान फाइल बारहोबा बेसेबां थाखा मोनो सानसेयाव बेसेबां थाखा मोनो 20,000 मोनोब्ला सानसेयाव मास मोनसेयाव बेसेबां जागोन 6 लाख थाखा दा गतिके प्रफेसारजोंलाय मानो हाबा जानो पियनजों हाबा जागोन सुखिदारजों हाबा जागोन बिटिसि सेक्रेटारियेटआव मावनाय दिनै बे अबस्था बेफोरावबो कन्ट्रल गैया रावखौबो जेबो बुंनो हाया मोनफ्रोमबो टेबोलाव हाजार थाखा फैसा होनांगौ नोंनि स्किमजों बाथ्रा बेसेबां कोटिनि थाखा आन्दार सेक्रेटारिनो एकाउन्टेन्टनो डिलिंसनो
1 लाख 2 लाख 3 लाख 4 लाख 5 लाख थाखा खोमा आलौलायथारो बिसोर एम्फौ बायदि जालाय रावखौबो जेबो बुंनो हाया जोंनि मिनिस्टारफ्रा मानोना गावसोरनि खालामथे गावसोरनो पारसेन्ट लाखानाय बोरैबा जालाजोब्बाय दा 10 लाख थाखानि सिमा जोंनि गामियाव फैनानै बेसेबां जायो 5 लाखनिल' भिनु जाफैयो खायसेया आथोनाल' जाफैयो ओंखायनो मा खालामबाय जि जायगायाव 10 किल'मिटारसिम ग्रेभेल होनांगौमोन बे लामायाव 5 किल'मिटारनिल' खामानि मावबाय जि ब्लेक टपआ 5 इंसि जानांगौमोन बे ब्लेक टपखौ 2.5 इंसिल' खालामबाय दिनै बेफोरबायदि खामानि मावदों रावखौबो कन्ट्रल खालामनो हायाखै बेखायनो जों बुंदोंमोन जोंनो बेफोरबायदि सिस्टेमखौ नाङा जों बुंदोंमोन मोनसे समाव अफिसारफ्रानो गुबुन हारिनि नालाय अफिसारफ्रानो ओरै थोरै नालाय फैसा होआबालाय बहाथो बारहोनो दाथ' बर'फोर गोजा मानो बारा फैया उदालगुरिनिफ्राय बाक्सानिफ्राय फैयो बोराय बुरिफोर बेमारिनि माबाफोर फाइल बारहोदों 1 लाख 1.5 लाख थाखा मोनोनो बिसोरखौबो नागारा बेसाफोर बुजि मोना फैसा होनांगौ ना मानांगौ बेवहाय सासे दङ नामखौ बुङा बायदों बे फुंनिफ्राय फुङाव अफिसाव फैबा साथा हमनानै फैयोनो बेगा सेथाथा बिनिया कमिटि बेगा सेथाथा सानसेखौ थिराव ओंखाम जानो थाङो सानसेखौ थिराव ओंखाम जानो थांबाथाय बिनि बेगा खुस्रा जाना थाङो ओंखाम जाखाना फैबा सेथा जाबोलायबाय दोनना फैबाय आरो बेलासि टाइमाव थांनो मारै बुदां जाबोलायबाय खोब समबो बे फैसाखौ न'आव जमा दोनदोंमोन न'सेसो दं खोमा बेसेयाना बेफोर सिस्टेमजों बोरै सोलिगोन जोंनि रायजोआ जोंनि बिटिसिआ बोरै सोलिगोन बेबायदि सिस्टेमजों जों ओंखायनो बुंदोंमोन परिबर्तन नांगौ होनना जों बेफोरखौनो होनदोंमोन जोंनो बेफोर सिस्टेमानो परिबर्तन नांगौ जाय परिबर्तननि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा बेवहाय थांनानै गावनि खामानिखौ गोरलैयै आदाय खालामनो हागोन जोंनो बेफोरबायदि सिस्टेमखौ नांगौ ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोनखौ आं बुंदों दिनै नोंथांमोना बेवहाय जेसेबांखिनि जमा जाफैदों बयबो परिबर्तननि खोथाखौनो सिन्था खालामनानै फैदों आंथ' नुदोंमोन दा बेवहाय बेखिनि मानसिया सासेयाव आरोबाव सासे भट लाबानो देरहाखानाय दं माथो नंगौना नङा नोंगौ दा बेबायदि आरो दा दिनै जासार फैबाय बारा गोलाव बुंला दे आंथ' सोरां जासि हायो दा जायखिजाया दिनै बयबो परिबर्तननि खोथाखौ सिन्था खालामदों सोलायनांगौनि खोथाखौ सिन्था खालामदों जों बयबो सोलायनो हायो बे बिराद गिदिर बाथ्रा नङा सोलायनायखौ जों आप टु डेट होननानै बुङो नङा समाज सोलायबाय थायो बे सोलायनायजों लोगोसे जोंबो सोलायलांफाबाय थानो हानांगोन बे सोलायनायजों जाय सोलायफानो रोङो बेसो साक्सेस जायो जाय सोलायनो रोङा बे साक्सेस जानो हाया ओंखायनो आं बुंगोन बेवहाय दिनै सोरबा बिपिएफनि सापर्टारि मानसि दंब्लाबो आं बिथांमोनखौ बुंगोन नङा होमबा दिनै गाबोन इउपिपिएलआ सरकाराव फैयोब्ला बिनि ओंथिया बे नङा सोरबा बिपिएफनि सापर्टारि सोरबा बिपिएफनि दैदेनगिरिनि गोदोनायाव सेरनानै बल' होनानैसो इउपिपिएलआ जागोन बे नङा बेवहाय बयहाबो समान मोनथाय दङ नोंथांमोनहाबो सोलायफानो हायो आरो बे सोलायनो रोंनायखौनो बुद्धियोगि खामानि होननानै बुङो गियानि मानसिनिनो आखु होननानै बुङो जोंथ' फिसा मानसि हेमन्त बिश्व शर्मायाबो कंग्रेसनिसोमोन नंगौना नङा हेमन्त बिश्व शर्मायाबो कंग्रेसमोन किन्तु नुबाय बियो 2016 आव जे कंग्रेसजों जानाय नंला माइरं गैला कंग्रेसजों सोलायनांसिगोन बिजेपिआव फैबाय दिनै बिजेपिआव थानानैबो बिथाङा चिफ मिनिस्टार बायदि सालायबाय दं आसामखौ जोंथ' फिसा मानसि नङा होमबा दा जुगा बेबायदिनो सोलायबाय दं दिनै जों सोलायनो नागिरदों बेयाव सोलायफानो रोंनांगोन गोदोबो जोंनि आबै मादैमोना मा खालामोन थेन्थावबायसो माथो मादैया गोदो जोङो दिंखिजोंसो माइ सौवोमोन नोंगोन आङा दाथ' दिंखिजों माइ सौवा गोदो फुङाव सिखारनानै बै मादैमोना केकेरफोर दं माबा बुदा माने बिहामजो जानानै माइ जावफैयोमोन नोंगोना नङाथाय बै माइ सौनायाव एसे सोरां होलां स्रां जाहोलांबासो माने बुदा स्रोद गोमोरबाय माथो फुदसो मोनसे आखि होनना गाबज्रिबाय माथो मा जाखिसै
आयौ माइरं जावनाया जों नङामोन आं दासो सिखारनायालायबो बिहामजोआबो अलसिया नालाय दिनै मा जोङो बै दिंखिजों माइ सौवो नामा दिंखिजों जों माइ सौला माजों सौवो जोङो मिलजों नोंहा मेसिनजोंसो जों माइ सौवो बेखौनो जों परिबर्तन सोलायबोदों आप टु डेट जादों दा ओंखायनो जोंबो सिनेमायाव बे आयना मुलियाव माबायदि मेथाइ दोंसे खनो धुप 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 माइ सौवो आंनि बिखायाव बे धुप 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 होननाया मा मेसिन बे मेथाइखौ बै मादैमोननि आबैमोननि दिनाव खनना माबायदि खनगौमोन गेजेर खनदों माइ सौदों आंनि बिखायाव नंगौना नङा दानि दिनाव मा खननांगौ जोङो बे गेजेर खनदोंआनो गैला खुसियानो गैला ओंखायनो धुप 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 ओरै खननांबाय आरो सोलायबोदों आप टु डेट जादों जों बिदिनो आप टु डेट जानो रोंनांगौ सोलायनो रोंनांगौ सोलायनो रोङिखौ जाम्बा होननानै बुङो बेबायदिनो जोंनि जायगायाव उत्तम चन्द्र केरकाटारि दंमोन सासे मेथाइ लिरग्रा रेडिअ'आव मेथाइ लिरो बाथौ धोरोम फोसावगिरिमोन बिथाङा मेथाइ दोंसे लिरदोंमोन आरो सुर होदोंमोन मेथाइ आरदोंमोन आरोखि संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां गोदोनि आरोखि आबैमोननि ने दाना बे मेथाइखौ आब'आ बे सिख्ला समाव लांफैदों जाहैबाय आब' सुमिथिया सिख्लामोन दे बे समाव उत्तम चन्द्र केरकाटारियाव लांफैबाय उत्तम चन्द्र केरकाटारिया मा बिनानाव मेथाइनि सुरानो एरजायो दै संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां जागोन दे आदा होनना फंबाय सुमिथिया न'आव एसे नायफैबाय आयु बेबायदि मेथाइ खननांगौबालाय दानि सेंग्राफोरजों सेन्देलसो खुबैजागोन आं मेथाइनि सुरखौ सोलायफैबाय बियो आप टु डेट खालामफैबाय गावनि सिख्ला समनि आप टु डेट माबायदि रोजाबफैखो बियो संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां मालाय अरिजिनेला संसारनि महरा बेसे मोजां बेखौनो संसारनि महरा बेसे मोजां आरो बे मेथाइखौनो दानि आप टु डेट सेंग्राफ्रा लाबोलायबाय बे दानि सेंग्राफोरजों खानाय खावखि मेथाइ फारसे लांनो हायो बिसोर सेंग्रा खानाय गैया गोजा माबा माबि आखिलायना लाबोयो प्लास मानसि सिगां सोबनायबो आखिलायना लाबोयो आप टु डेट दानि आप टु डेट सेंग्राफ्रा आरो बे मेथाइखौ आब' सुनिखानिफ्राय लाबोलायबाय आरो बिसोरबो रोजाबफैलायबा माबायदि रोजाबफैखो बिसोर मिथिगौ ना सोलायबाय थादों आरो आप टु डेट ना बेखौनो सोलायनाय होननानै बुङो दा जोंबो बोथोरजों लोगोसे सोलायनो नागिरदों नंगौना नङा बिदिनो दोहौ फैदों दा ओंखायनो रायजो राजाफोरखौ बुंनाया सोरबाफोर एसेनि आखा-फाखा जानानै दंब्लाबो सोरबाफोर बिटिएमनि सापर्टआव दंब्लाबो नोंथांमोनाबो सोलायनो हायो सोलायनाया गिदिर खोथा नङा समजों लोगोसे जों बयबो सोलायलांबाय थाखायो नङा होमबा दा गोलाव बुंलिया रायजो राजा नोंथांमोन बुंनोथ' गोबां थायो दा जेखियानो जा फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों आरो मिथिखादों जे नोंथांमोननि समस्थिनिफ्राय बिथांजोंहा नोंथांमोननि बिजाथिया गोरलैयैनो देरहानो थांबाय दङ निश्चय देरहाखांनायनि उनावहाय आं दहाय बुंबाय थानाय बायदिनो जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि जाहाथे लाब जागोन गोरिब गुन्द्राफ्रा डेभेलप खालामनो हागोन जों बेखौ मिजिंथिगोन ओंखायनो फैगौ समाव नोंथांमोना जेलानाखि भटआ जायोब्ला नोंथांमोन गासैखौबो फेक्ट'रि सावगारियाव भट होनानै बिथांनि देरहानायखौ आरोबाव गोग्गोमसिन खालामनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।